सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय गासैबो आसामनि रायजो राजाफोरनिसिम जोङो जासिबाय। दिनै गरामारि ओनसोलनि नैबे बाथाबारि गामिनि जि गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव गरामारि बर' थुनलाइ आफाद, गरामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरामारि खौसेथि बर' सुबुं आफाद मोनथाम आफादजों लोगो नांनानै जि मोनसे बैसागु बरायनाय फोरबो बिथांमोना खुंबाय। जोङो सोब गोजोननाय मोनदों। बिसेसके बे गरामारि बायदि ओनसोलाव बिथांमोना जि 520सा मोसाग्रा लानानै बैसागु मोसाबाय, बे मोसानाया खोब बाख्नायथाव। जोङो बुंनांगोन जे बैसागुआ खालि फोरबोल' नङा, बैसागुनि गेजेरजों जोङो बर'नि राव हारिमुफोरखौ फोथांनाय आरो फेहेरनाय बिनि खामानि मावो। जेरैहाय बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, धोरोमजों लोगोसे जोङो जोंनि बर'नि जे राव हारिमु बेखौ बेजों हमथानानै लाखिनाय, फोथांनाय आरो फेहेरनाय बिनि खामानि मावो। आङो गरामारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बायदि नैबे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय। बेखिनियाव थोजासे नङा। दिनै बैसागु, जिहेतु बैसागुआथ' रंजानायसो, दिनै रंजानाय हाबाफारि बियो। रंजानायजों लोगोसे हारिमुखौ जे बिथांमोना देखायदों, आं दहायनो होनदों बिसेसके गरामारि बायदि ओनसोलाव बेबायदि हाबाफारिया खोब बाख्नायथाव। जोङो गिबियावनो दुलाराय आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो नोंथांमोननि चेनेलनि द्वारा जोङो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोङो सनितपुर जिल्लानि बे गरामारि ओनसोलाव जोङो बे बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जोङो बोखांफिननो थाखाय जोङो नारा नाथा नाजानानै गिबि खेबनि थाखाय गरामारि दख'रानि मोनफ्रोमबो बर'नि आफादफोरा जथायै जोङो बे बैसागु फोरबोखौ खुंदों। आरो बेवहाय जोङो 500नि गोजौआव मोसागिरिफोरखौ मास मोनसे बिथांमोनखौ बैसागु फोरोंनानै, बैसागु मेथाइ, बैसागु मोसानाय फोरोंनानै दिनै जों बाथाबारि गामिनि बे गेलेग्रा फोथाराव बिथांमोनखौ ज' खालामनानै जोङो मोनसे बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव गरामारि ओनसोलनि मोनफ्रोमबो गामियाव बे बैसागोनि जि मोनसे बर'नि जि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय बेफोरो गासिबो फैफिनजोबगोन होननानै जों आसा खालामदों। आरो इयुनाव जोङो राव गोमालांनाय, धोरोम गोमालांनाय, गाननाय जोमनाय गोमालांनाय बेफोर गासिबो फैजोबगोन होननानै जों आसा खालामनानै इयुनाव मोनफ्रोमबो गामियाव जों बैसागुखौ बिदिनो खुंबाय थागोन होननानै जों आसा खालामदों। जोबोद बाख्नायथाव, रायजो राजाफ्रा गमामायैनो बिथांमोना जोबोद सहाय खालामदों। गावसोर रायजो बिथांमोना रां थाखा फैसा होनानै, गावबो लोब्बा जानानै गामिनि रायजोफ्रा जेरैबायदि नारा नाथा नाजानानै दिनैनि बे बैसागु फोरबोखौ बिथांमोना जाफुंहोदों होननानै जोङो आसा बुंनो हायो। आलासि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बिबानगिरि बिथांमोनखौ लिंदोंमोन, नाथाय जिल्लानिफ्राय सफैनो हादों। मिरुनिफ्राय जिहेतु बिथांमोनाबो मिरुआव बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुङो, बेनि थाखाय बिथांमोना एसे फैनायाव असुबिदा जाबाय। नाथाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म बिथांखौ मोननो हादों। आरो लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ मोननो हादों। आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैखौबो जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों।